नै हिर'खौ मेकआप खालामगासिनो मा लाबोदों 10 taka pakai kucing lo. मेगि सोरनो ओंखाम जायाखै नों रय मानो दालि ओंख्रि मोनजायैनि जायाखै ना बेदर गैयैनि जायाखै Morning actually income saya. मोजां जाबाय ना मेकआप Oh makeup apa zabai? Aduh, Julia aku moजां kayak makeup खालामो रायबो मिथियो ना बे बुंनाय खोथा नङा aku एकदम माने पारफेक्ट नांगौ आरो मेकआप बिराद मोजां जायो मोजां जायो नै फोननाया माने थोबावाखै नै आरो फोनगासिनो मेकआप आर्टिस्टआबो एसे फोननांगौब्रा मोखाङाव माबा बेसे सान्दुङाव बेरायफाबाय थानो जाबाय ना दा नैबेनो माबाया एक्ट्रिसा एवनो मा एवनो इखौलाय दैयाव होना होबानो जाबाय खावलाया बिराद गिदिर जाबायना आगोलाव बिराद माबामोन खावलाया थख्लेबख्लेबमोन नै बुजोब्बायसो लोङै गथ'फोर गेलेग्राया गारिया ओरै हेव होनलायबा खारो जे ओरै फासयलायबा फिउ खारो जे बिदिसो आं ओरै गेलेनोसो लुबैबाय दा हायावथ' दे गेलेदो Digital cik dah kenalai. Go corona. प्रियंकाया जा खुसिजों बारगोन आरोना बेनिफ्राय नै बैसाङाव गाखोनाय बिश्व इन्जिनियार बानायनाय बैसाङाव थांगासिनो अबाव जागोन एबार सुदा ना एबार अबाव जागोन सुदा नुहुरनाय बैसाङाव नैबेनो जोंना ड्रन अपारेटरा मानसियाबो फिसा ओमफ्राय ड्रनाबो फिसाखा नै बेसेरि बोनायनिफ्राय नोंका बोना लाबोनायनिफ्राय आसि दिन्थिदों बेसे दिन्थिदों माबायदि मोनदों बिराद गरम ना Rolling action Go kuri thak dekhai thak Okay next मोनसे लकेशनाव पिकआप जाबाय लाबोखांबाय ओमफ्राय आलदा मोनसेयाव थांगासिनो दा जा बायदि गरम किसान मा दङ एबार ना गुरनायनि सर्ट दङ एबार
Action. Jackson. Karu beda, Priyanka giring, arep bakal giring. Wah. Cut. Dah. जोब्बाय फट' खेबगासिनो रुपना जोब्बाय थांबाय नै ग्रुपआ नै थांबाय Tanda deh. Phone खालामगासिनो आं Mobile lah. जोब्बाय ना ग्रुपना ग्रुपनिया जोब्बाय आरो बे एप एड्रेसनियाबो जोब्बाय नोंसिना दं आरो ना हिर' हिर'इन आरो ना गुरनाय मोनसे दङ ना गुरनायनि टिमा एक्सट्रा दंखायोना एक्सट्रा दं ओइ बर' इबा तुलाय बे स्प्रे मेसिन तुलाय बे माबे गामसा गाननानै गामसा गाननानै स्प्रे मेसिन तुलाय बे बाय इबा दुइबार निबा लागबो बिसोरा फट' मार बिसोरा ग्रुपना जोब्बाय न ग्रुपआ जोब्बाय प्रडिउसार ओरैबायदि खनजस दैबो होआखै मैखौ मोनजायाखै जेबो गैया जेबो गैया दाहाय खाथियाव फैदों बुंथ'ला दे दाहाय खोनागोन ना ना जानो सानदों आङो लोगो खोनागोन नै प्रडिउसार फैदों मा दं नोंना किसान फैयो किसान फै सिगाङाव बे जिबौ देल जिबौ Gorgon nasi pas Diri nasi bagdaw handai original bagdaw ay abi dili ka tayo mo nakas oh iya belok ginani नै बोरियाव फैफिनबाय Action go Pengmeta hodo Kenap Urea Scientific hazard urea Keskan ba थगायथारदो नै जोंना आर्टिस्टफोरा माबा हासारखौबो टेस्ट खालामनो हायो Sonaफोर मोनदोना मोना बे किसान खेबसे टेस्ट खालामबाव किसान बाय सिगाङाव हासारा बिराद गोथाव ना थांबाव किसान थांबाव रय बे लास्ट दाना नोंनि मा होनायदों नों दै सोदों ना थांखियाव मुलिथ' गैया जोब्बाय ना आदा बिराद खस्थ' जादोंना रय फाइनेलि सदा जोब्बाय आरो मोजां नांबाय एकदम आगोलनाय सर्ट दंमोन जोब्बाय गोजोनबाय सान्दुं गोसाबो जाबाय गोसोमबो जाबाय जेबो नङा माबायदि मोनदों माबायदि मोनदों उदै साबाय जेखाया बांद्राय गिदिर जादोंना किसान